दिनै नायदो साहा होनो टाइम जाबाय मैयानि लाबोनाय फिथा माबा सरि फिथालायनो थागुना ओमफ्राय संख्रि साहा ओमफ्राय बिस्किट होनोसै साहा लोंफैग्रोदो इसोरनिखौ हैग्रोनोसै आं ओइ जोंहानो थाइनै होबानो जागोन दे ना थाइसेल' होनो थाइनै लाखि थाइनै थाइसे थाइनै जानो मोजां मोना मोना नों दालिफ्राव होनानैबो जि मोजां इयो नायाव होनानैबो नों मोजां मोनगोन ना मोना बेखौ Everyone, welcome back to Mithi Narzary YouTube channel. What's up? Ani biyo sini manse maba badi dong na. Biyo dong ampai oरैबायदि फुंदों दा माने जानायखौ खमायनांसिगोन. नैबे ओमफ्राय दायो जोङो ज'नो गरायसर थांनो नागिरदों डिनारनि थाखाय आरो ओमफ्राय बेयाव मिथुबो ओंखारबाय लोगोसे आब'बो थांगोन ओमफ्राय नैबे बेबो आब'आनो दै खिन्थु आइ दा बिजावजालिफोर गासिबो ज' ओमफ्राय थांगोन बे जोंहानि लुथु थांगोन नै जि फुंदों आं आइ बिजावजालि बेबो आइ ओमफ्राय जोंना सासेया फैदा आयौ माथो नोंसिना सिरिया जाथारबायलाय ओह सिरिया जाबाय नै जोंना फाइनाल राउन्ड जानोसै सिरिया मानसि गैया बेसेराफोर ज' फेमिलिया आलासि जाहैनोसै माने मिथुनि आब' दंना आब' गुमै ना आं मा जागोन बाजै जागोन खोमा ना बाजै इसोरनाव जोङो दिनै डिनार खालामनो थांनो नागिरदों लेंहरदों नालाय ज'नो ओमफ्राय आं बिराद फुंदों हखद जासिगोन दे फैदो नोंसोरो थादो देउरि दे मोजां माव मानसि गैया होननानै फां फुं खालामनाङा बेयाव सिसि केमेरा लगायनानै थादो सायाव नायबाय थागोन आं सुगिदार बाय बाय टेमटा ट्र साहा लोंनो 100 थाखा होलांनि बुंदों जानाया खम जादों आरो दिनै 1 केजि बारना फैबावगोन दा हांसो जानानै खुसिया जानानै मिथिबाय सेरेब लोंनो ना मा होनो दिनै लास्टनि दख'ना सोना लाबोनायसो जोंना फैदो फै सुन्दरिया नै बिजावजालिफ्रा आंना जि सुन्दरि ना न'खौ नेदो दे मोनाजासिम जों गैयियाव थांखुमागोन नामा बिसोरो उनाव ज' फेमिलि थांना कल्पना फैदो फैदो फुंनाया खिन्थु डेन्जार फुंदों ना नोंबो फुंगासिनो दं आंबो फुंगासिनो दं ओमफ्राय आंहा आथिङा एसे माबा जादों दहाय गोलैदों सिरिनिफ्रायनो फै आइ आजा सानजों आवगायाव जायगा थोआ सना बेयाव जायगा थोआ जिरायाबा सोर जिरायनांगौ जाखो बिमा फिसा जिरायनांगोन जों सानैया आयदा स्कुटि सोना दोननो नागिरदों गोरे बुकुतेयो आयौ मास फुंदोहाय दोरफो हामफिनगोन र' गाबोननो फेनि सिलाय ओइयो बाद्लुनाङा आरो दालाय आङो हारसिं दम फुंगादाहाय ओइ ग्लास मारिया मा एसि दसे लाने
Dikulas oleh banyak udah benar. Kayak jangan sofi bay, pasti menau, terus redeng salah lagi dah. Sofi bay. Salah bay jangan nih, bisna gaikir, pure musuhnya gaikir, bisna kami ya nalai na, gimana lengka gaikir. Bayang na lalcha, songkrusa leng bayang. Oke, जोंना एक्टरा नै मालाय बिराद मोजां मोनो साहा मोनलोंबाथाय मिथु नै जेन्थ'खा बिफां दं बिसोरना दा खाना लानांगौ जेन्थ'खाखौ एसे दुब्लि बारि नाहरनि जोङो फैदा ए माथो ओंखारलांजाया माथो बिथिं ए नैलाय लामा ओइ ओइयाव थां आयौ बा मोजांथारहाय बिमा मोजांथारहाय बा लोगोआ सोर नोंना लुथु आजा मोसौखौ गिलायलाङो माइया मासे मोजां जादों बिसिनिथिं माइयालाय नै एकदम गेरेमसा गेरेमसा साखा सुथिबो नै बेखौ मोसौ जाजोबो बेसेरा मासे मोजां जादों बिसिनिथिं माइया नायलाय जि माने माबा गिदिर गिदिर दांसा माइ फिथाइफोरा ओंखारगोन फसायसोबाय जों इभिनिं वाक माने बैसिनि गामियाव एसे थाबायदों जोङो नै जायजोंनो जि मोजां न'नि गामियाव मोजां मोनसैना नै जायगाया मोजांथार बेलासि टाइमाव थाबायनो मोजां सेंग्राफ्रा थो जना थायो माथावरियाव माबा दोङो ना इया फुलुं दोङो ना सब गरम इजों मा जाबावगोन मिथु फैलाय रिल्स हमना फैलाय इसोर रोङा मोनसे नै रिल्स बानायगासिनो दं इसोर जि मोजांहाय इभिनिं भिउ बे आं बे भिउखौ फसायबाय आरो जायखिजाया बे इखिनि लकेसनखौ फसायबाय आं ना मिथु माथो होलाय आयु मासे ना गोरि बाथोन जानो मोजांसो ए मिरलायानो दं माथो मबाइलावसो इसेल' नुदों खना खना खांख्राइबो दं खांख्राइबो दहाय फुङाव 1 केजि जखन नांदो औ इनि मोजां मोजांथार लकेल ना बाथोन फैदा थांसै दासि गरम नालाय एसे लामायाव थाबायथिंलाबायबाय ओमफ्राय दा मोनानि डिनार्स खालामलांखागोन नालाय जोङो खारन न'आव संहैला बाबाय ओंखायनो जोङो दसे इसानि न'नि लामायावनो थाबायबाय थाबाय आरो फैदा ओमफ्राय बे ब्लाउसखौ मैया आब' मा होनो निफ्राय लाबोदोंमोन फेन्सि दख'नानिफ्राय दख'ना दखाननिफ्राय उदालगुरिनिफ्राय गाननो बिराद मोजां कम्फर्टेबल गरमाव एकदम गुसुथार आरो मोजां मोनथारदों आं ब्लाउसखौ गाननानै दै फाय भिउआबो जि मोजां नोंना बाजाराव ए दासो ओरै फैदो नैयाव खोमसि जाबाय नङाबा बावफायाखै लोमजाबाय थादो माबा लोमजानानै महरानो बेलेग जाजोब्बाय गोसा जादोंमोन नंगौ हे भगवान मागोन चाइन जागायारिमोन बया नुदो कुतो मोनासो नबाय मरतुनु कट केल सांग एकबार थाखरो खोमसि जाबाय नाया खोमसिब्लाबो जिथुगा खागासिनो दं आइनि माबानि आसुगुरा
सिमानि आसुगुरा हाबफिनलाबाय थादों आंना माबा होनबा मोजां खालामलाङो एसेल' जाबायबो दे नांला देसिगोनहाय नङाबा एसे बिदि मालाय लुथुमिया जि खामानि मावगासिनो उन्दैफोरा जाबायनो दैगोनाय लुथुमिया जोंबो जानोसै नाबाय जानोसै जोंबो दा ओंखाम मोनानि जानानै थांनोसै मा खोमगो जादों लादो संख्रि लादो मानो लानि एसे सोर हामा मोनदों मियाव दोनदो गावगा आरो बाल जायो भुट जुलुकिया लानोसै हां गिदिर जानिहाय र' हांसो बेदर दालि जाखाव बेयाव ओंखामखौ एसे दोननि दा नांगौबा लागोन आं खुसिया जों हांसो माखासे हायाव ओमफ्राय नै बियो हांसोबो जाया खुसियाबो जाया दाउ बिनिया दाउ ना जाखां लोंखां थांसै ना जोङो नै दुस्थ' जोंना एकदमबारे लाइटआ थांना होबाय खोमसि खोमलाव मोजाङै ब्लग लानो हायाखिसै बिराद दुस्थ'हाय लोगोफोर दायो जोङो थांफिनबाय रिटार्न ओमफ्राय लाइन थांना होबायना जों बिदि ब्लग लानो हायाखिसै लास्टावबो मा होनो दा थांगासिनो जों न'आव थांनोसै आरो लोगोफोर